কলি মোজাবাৰী মাটি মুক্ত কৰক ট্ৰাইবেল বেল ব্লকৰ পৰা বেদখলকাৰীসকলক উচ্ছেদ কৰক বেদখলী মোজাবাৰীৰ মাটি মুক্ত কৰক ট্ৰাইবেল বেল ব্লকৰ পৰা বেদখলকাৰীসকলক উচ্ছেদ কৰক ব্লকनि जानि एंक्रुजार्सफोर बे ब्लकआव थानाय एंक्रुजार्सफोरखौ खुनु अबेबा जायगायाव दोनहैनायनि गभर्नमेन्टआ बे रोखोम पुलिस लानायनि बाथ्रा थानो नाङा नन ट्राइबेल मानसिनो हा होदों दा बेयाव जोङो हिसाब मोननाय बादिब्ला बेयाव गासै माने 54 था फेमिलि बेनो हा होदों दा बे मावैया खोब दुखुनांथाव दिनै बिथांमोना गावनि असे बर' फिसाफोरनि जायगा दुखु दाहा बे समाव एसेबो सहाय होनो हाया बिसोरो मालायनिबा दिनै हा होयो मोजाबारिनि हाखौ दासिमबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बै बे हा बिगोमा बैसोरनो गुबुननिफ्राय बोखांनानै होफिननो हायाखै मानो मा ओंथि दं दानि जा खुंथायाव थानाय जोंनि रन्जित बसुमतारी इएम बिथ' हानिनि फिफा बिटिआरनिनो हानिनो फिफा लेन्ड रेभिनिउ बा बायदि रोखोमनिनो दंफां लाइफांनिबो फिफा बियो बिगोमा हानि बिगोमा जों बिगोमा होननांगोन बा बिगोमा माने फिफा होननांगोन बियो दिनैहाय बे मोजाबारिया बिपिएफनि आमोलाव हायासै आं मानिबाय दाथ' बिथांमोना दिनैसिमबो खुंथायाव दङ अनलि नोंथांमोना गावबा गावनि भट बेंकखौल' नायबा जानाय नङा जानो हागौ बिपिएफ सरकारा बा खुंथायाव थानायाव बै समावहाय बिपिएफ पलिटिकेल पार्टिया दिनै भट बेंकनि थाखाय बै मुस्लिमफोरनिफ्राय गुबुन हारिनिफ्राय बे बर'फोरनो होनो हायाखै न' डाउट आं मानिबाय हायासै दानि खुंथायाव थानाय रन्जित बसुमतारी बिथाङाथ' हारिनि थैसोम थांसोम जिउयै मोदोमै नांबोनाय बेक्ति दानि खुंथायाव थानाय बिटिआरनि सिएम बिथाङाथ' बर' हारिनि थैसोम थांसोम गाबख्रावग्रामोन बर' हारिनि बाथ्राखौ लानानै बुंग्रामोन नाथाय दिनै मानो मोजाबारिनि हाखौ बै बे बर'फोरनि हाखौ बर' बेक्तिफोरनो मानो गथायना होनो हायाखै सिङाव मा रहस्य दं मा बिदि मोनलोंखो मा बिनि बेरे मोदै मोलोंखो नङा होमबा थ' बाथ्राया जाहैबाय मा बावहाय जुदि बार बार मैयाबो दावराव देख्रेब सारमोननि खौरां बिजोंफ्रावहाय गोबां बाथ्रा बुंनाय नुदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावबो एसेबो जुदि सानाब्ला हारिनि खोथाखौ जुदि सानाब्ला अनलि भट बेंकखौल' जुदि नायोब्ला माब्रै जानो गावबा गावनि बेक्ति गावबा गावनि सार्थ नैबे भट बेंक भटखौ इलेक्सनखौ सानदोंदां बिसोरो आं बेयाव जुदि बै बे हाखौ गुबुननिफ्राय सिख'नानै गुबुननो होना होयोब्ला आंहा बे जायगायाव जोंहा इउपिपिएल हिसाबै भट मोननाय नङा बेवहाय मुस्लिमफोरनिफ्राय जों भट मोननाय नङा बेखौ सानबा हले जानाय नङा भटआ देरसिन नङा दै भटआ माब्लाबाबो देरसिन नङा जों बर' हारियासो देरसिन बुंनो थाङोब्ला नैबे खुंथायाव थानाय जेसेबां दैदेनगिरिफोर हारिनि बाथ्राफोरखौ ओरैबायदि गोदै बेरे मोदै लगायनानै बायदि रोखोम माबा माबि मस्ला मस्लि होनानै खोनासंथाव नंगौ बिसोरनि अनगायै हारिनि बाथ्रा रावबो बुंग्रा गैया बेफोरबायदि बुंग्राफोरबायदि बुङोमोन नाथाय दिनै मोजाबारिनि बर'फ्रा दिनै मा अबस्था जानानै दङ बर' बिमाफ्रा बर' बिफाफ्रा दिनै मानो आलाय सिलाय जानानै दङ बेफोरखौ एसे सिन्था खालाम थ' दिनैहाय रन्जित बसुमतारी बिथाङाबो बुंदोंमोन बे हाखौ बै बर' बेक्तिफोरनोनो होनाय जागोन होननानै दिनैसिमबो होनो हायाखै बहाथो मानो दिनै बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला होनबा माबायदि जानांगौ जाखो नोंसोरखौ बबे बिथिङाव साक्सेस होननानै बुंगोन माबे बिथिङाव बहा गिदिर गिदिर समस्या जोंनि बिटिसियावनो दंजोबो हानिफ्राय लानानै फारसेनिफ्राय दंजोबो मोजाबारिनिखौ गथायनो हायिया आजि 20 बोसोर जालांनोसै 15 बोसोर थांबाय बिसोरथ' दे भट बेंकनि थाखायनो मावासै दिनै नोंसोरथ' भट बेंकनि थाखायथ' मावथारनो नाङा जाथिनि सार्थआव हारिनि सार्थआव बेखिनि खामानिखौथ' मावना होथारनांगौमोन दिनैसिमबो मावाखै दुखुनांथावना थ' गोलाव बाथ्रा बुंबाय सार दावराव देख्रेबनि माखासे बाथ्रा ना बुंनाय बेखौ जों एसे खोनासंनानै लानि दिनै बे मोजाबारिनि रायजो राजाफोर ओमफ्राय आंनि लोगो जोंहा सिनियर सिटिजेन फरामनि जेनेरेल सेक्रेटारि अमरसिं ब्रह्म दा जों जयैनो बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबदों आरो बे मोजाबारिनि जेनाखि
एंक्रोचार जानाय बे मजाबारियाव जेसेबां एंक्रोच जानाय बेखौ माने होखारजोबनानै मजाबारिनि जानाखि असे बिगोमाफोर बे असे बिगोमाफोरनो हाखौ गथायना होनांगौ होननानै जोङो दिनैबो आरोबाव रायलायनो फैबावदों बिटिसिआव दिनैनि बाथ्रा नङा जों रायलायनाया बिराद गोबावसै दा बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि EM फेरेंगा बसुमतारिया जावले जावले खोथा होदोंमोन जे थाबैनो बे हाखौ नोंसोरनो हगार होनाय जासिगोन होननानै आरो अलरेडि मजाबारियाव जायनाखि इलिगेल भाबै दखल खालामनानै दं बिसोरखौ गुबुन जायगायाव थानायनि बेबस्था खालामगासिनो दङ होननानै बिथाङा बुंबाय थादों खिन्थु जों बिथांमोननि बाथ्राखौ लामा नायै नायै दिनै बोथोरा बारलांगासिनो दङ गोबाव सम जाबाय खिन्थु जों दा नुबाय जे बिथांमोना मावनायनि मोनसे लाहार फाहार खालामनायखौ जों दा नुवाखै ओरैनो खुगाजों बुंगासिनो दं दा दिनै जों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजोंबो रोखा रोखा रायलायबावबाय बिथाङा दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंखौ बुंदों जे दाथ' मावनायनि सम्भाबना खमसै दा 2-3 मासोआ नोंसोर नेबावनांसिगोन बिदि बाथ्राखौ बुंदों थारमाने इलेक्सनखौ टारगेट खालामनानै बिथाङा बुंदों इलेक्सन खाथियाव मावनो हानाय नङा बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों दा फेरेंगा बिथाङा जोंनो जेखौ खोथा बायदोंमोन मावगोन होननानै दा बे मावैया खोब दुखुनांथाव दिनै बिथांमोना गावनि असे बर' फिसाफोरनि जायनाखि दुखु दाहा बे समाव एसेबो सहाय होनो हाया बिसोरो मालायनिबा दिनै हा होयो दाथ' जोंनि हिसाब मोनगासिनो दं दिनै बे सिडली जायनाखि सार्कोल अफिस बेंटल आन्दाराव दा बे बेंटल आन्दाराव इसेबांबा बुरजा दिनै माने गभर्नमेन्ट खाजोलेन्डआव नन ट्राइबेल मानसिनो हा होदों दा बेयाव जोङो हिसाब मोननाय बादिब्ला बेयाव गासै माने 54टा फेमिलि बेनो हा होदों जेराव बिसोर थानो मोना गभर्नमेन्ट खासायाव बोरै नन ट्राइबेल मानसिनो हा होनो फालाय आरो बिटिसिआवथ' बिदि मोना दा बे नियम गैयैखौ नियम खालामना बिसोर होदों दिनै दा बेखौबो खालामनो हायो बिसोरो खिन्थु गावनि असे मानसिनो दिनै माने गावनि हाखौ होनो हाया दा मजाबारिनि गामिया दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय बे जायगायाव खाजिना होगासिनो दङ गावनि हायाव दिनै बिसोर थानो मोनाखै अथ'सो बोसोरै बिसोर खाजिना होबाय थायो बिसोरो माने रेभिनिउ लायो बे बर'फोरनिफ्राय बिटिसिआ खाजिना लायो दा खिन्थु बिसोरखौ थानो होआखै आरो बे गुबुन हारिखौ होखाराखै बिसोरो होखारफिनब्लाबो दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि खामानिखौ मानो मावबाय थादों मानो जोंनि गावनि असे फिसाखौ मानो नोजोर होनो रोङाखै बेखायनो जों दिनै लास्ट माने प्रिन्सिपाल सेक्रेटारि बुंबावबाय जे बे रोखोम खालामोब्ला जोङो इमिडियेटलि जोङो बे नोंसोरनि गभर्नमेन्टनि बेरेखा जों आन्दलन खालामनो गोनां जासिगोन जोङो थाबनो संग्राम खालामगोन धरना थरना जों होसिगोन आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जाबाय जोंखौ जावले बिथांमोना थगायगासिनो दङ जे होखारसिगोन होनना बुंगासिनो दङ जों हा नागिरगासिनो दङ बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दा बाथ्राया नैबे सैथो जे खुनु बेड ब्लकनि जायनाखि एंक्रोचार्सफोर बेड ब्लकआव थानाय एंक्रोचार्सफोरखौ खुनु अबेबा जायगायाव दोनहैनायनि गभर्नमेन्टआ बे रोखोम पुलिस लानायनि बाथ्रा थानो नाङा बिसोर बबेनिफ्राय फैदों बे जायगायाव बिसोर थांफिननांगौ बिसोरखौ जों आलासि बायदि बेखौ बेबहार खालामनो मोना बिसोरनो जों जे बे माने थानायनि बेबस्था खालामफिननाय अबे आयेनाव दंफालाय बेथ' खुनु आयेनाव गैया बिसोर जे जायगानिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिन बेसो आरो बेखौ जों आलासि बायदि एखेबारे बेयाव थानो होबाय जानो होबाय बिराद गोबाव बे हाखौ बिसोर दखल खालामना लाबाय बे जायगायाव बिराद माने बिसोरो माने खामायबाय बिसोरो धोन दौलत सोरजिना लाबाय आरो दिनै बिनि उनावबो जुदि बिसोरनो जुदि आरो गुबुनाव जुदि हा नागिरना होनांगौब्ला बे आयेन गैयि खामानिखौ मानो मावनो बिटिसिआ खामानिखौ मानो मावनो फालाय बिसोर मोजां थांनो नागिरदोंबा थांथों थाबनो आरो थाङाबा इभिकसन खालामना होखानांगौ दा दिनै सारा माने आसामावनो दिनै गोबां जायगायावनो एंक्रोचारफोरखौ होखारगासिनो दं जोंनावल' मानो होखाराखै दिनै जायनाखि सत्रनि हा बे सत्रनि हायाव जे गुबुनफ्रा हा आवग्रिना थादों बेखौ आसाम गभर्नमेन्टआ मालाय उद्धार खालामना होदों थाबनो दा जोंनिया मानो गावनि हाखौ उद्धार खालामनो हाया आरो इतिमयधे जोंना हाइकर्टआबो अर्डार होबाय जे बिटिसिआव इसिबां माने एंक्रोचार दं बिसोर होखारजोबनांगौ आरो आसामाव इसिबां एंक्रोचार दं बेखौ होखारजोबनांगौ खिन्थु जोंना बिटिसिनि नेताफ्रा जोंना लरेटआनो मावा हामा मारै जानांगौ बियो जों हानि थाखाय जुद्ध नांदों हानि थाखाय जों जुजिदों हानि थाखाय जिउ गारदों दिनै बे जुजिनायनि गेजेरजों दिनै बिटिसि मोनदों आरो बे बिटिसि सरकारा जोंना जुदि गावनि हाखौनो उद्धार खालामनो जुदि एसेबो नाजायाब्ला होमब्ला जोंनि हाखौ सोर उद्धार खालामबावनो जों बहा थांबावनो जों गोरिब गुन्द्रा बहा थांबावनो दिनै गावनि हाखौ दिनै सेयै मालाय हगारगासिनो दं दिनै गावनि फिसाफोरखौ होखारगासिनो दं न' बां सावनानै दा बेबायदिनो बोरै जानो फालाय ओंखायनो जों इमिडियेट दाबो टाइम दं इलेक्सना देरसिन नङा बे जाथिनि समस्या देरसिन ओंखायनो जाथिनि समस्याखौ माने गुरुत्थ' होनानै दाबो टाइम दं
थाबनो बे जाखिनि इनक्ल'सार दं इलिगेल भाबै ट्राइबेल बेल्टखौ बिसोर होखारनांगौ जों दाबि खालामो